खुलुमबाय बे समाव बड'लेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। गुवाहाटी एबिसि पइन्टआव लामा जाब्रबथाय। साहा बागाननि न'आव सासे हिन्जावसानि सह मोनदों। माइरं मिलाव बेफ्रुखांनायजों सासे सुबुंनि जिउ खहा, गुबुना जोखोम। दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय फरायसाफोरनो बेसेन नाङि फरायबिजाब रानगोन। दैबानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा सा 75 सिम बांबाय। जिउ गोमानाय नखरनो 9 लाख राङै खहा सुफुंनाय जागोन। सलमान खानआ दैबानानि मदद फोसावदों। सिलिंखार जानाय फरायसालि आरो देहा फाहामसालिफोरखौ फोसाबनायाव मदद खालामगोन। रायमना नेशनेल पार्कआव एनकाउन्टार, सासे सुबुंनि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गुवाहाटीनि एबिसि पइन्टनि साखाथियाव समबार हर गेजेरनि समाव गंसे लाक्जारि गारिया कन्ट्रल गोमानानै जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों। मिथिनो हानाय बायदिब्ला उलुबारिनिफ्राय भांगागर फारसे थांबाय थानाय समाव गारिया फ्लाइअभाराव कन्ट्रल गोमानायनि जाहोनावनो साखाथिनि डिभाइडारजों सौदावहैदोंमोन। जाब्रबथायाव लोब्बा गोनां गारिखौ ASD 1ET2782 रेजिस्ट्रेसन नम्बर होननानै मिथिनो मोन्दों। बबेखानि गारियाव आसाम बिधानसभानि सोमोन्दो गोनां स्टिकार सिथाबनाय दंमोन होननानै रिपर्टआव फोरमायदों। खाथि खालानि नुगिरि सुबुंफोरा थावनियाव गोख्रैनो मदद खालामनो खारलांनानै जोखोम जानाय गारिनि सालायगिरिखौ थाबैनो फाहामथाय लानो थाखाय गुवाहाटी मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव दैथायहरो। दसे समनि उनाव भांगागर पुलिसनि मोनसे हानजाया फैनानै जाथायथिलिखौ स्रां खालामो आरो खहा जानाय गारिखौ नायबिजिरनो थाखाय पुलिस थानासिम लानानै थाङो। काछार जिल्लानि बरखाय साहा बागानाव सोमोनांथाव थासारियाव थैना थानाय सासे उन्दै हिन्जावसानि सह मोननायनि उनाव ओनसोलाव गिखांनाय आरो जिंगा सिखांनाय सोमजिदों। खौरां मोननाय बायदिब्ला हिन्जावसाया थांनाय माखासे साननिफ्रायनो साहा बागाननि दिथागिरिनि बांग्लायाव नखरारि खामानि मावग्रा महरै खामानि मावगासिनो दंमोन। नाथाय समबारखालि गुबुन मावथिफोरा न'निनो स्ट'र रुमनि सिङाव हिन्जावसाखौ फासि नांना थानाय हालोदाव नुनो मोन्दोंमोन होनना फोरमायो। बबेखानि हिन्जावसाखौ रैखा खालामनो साखाथिनि फाहामसालियाव लांदोंमोनब्लाबो डक्टरा थैबाय होननानै बुङो। बेराफारसे बे जाथाया साहा बागानाव दुंहाव थासारि सोमजिहोनायजों लोगोसे उन्दै गथ'नि हरखाबै बेबायदि थैनायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा सोमोनांदों। खौरां मोननायनि उनाव पुलिसआ हिन्जावसाया गावखौ फोथैना लानाय ना माबा मोनसे इसिङारि जाहोन थानो हाथावगौ बेखौ मिथिनो गुवारै नायबिजिरगासिनो दं। बिलासिपारानि सुवापटा 5थि खोन्दो ओनसोलाव थानाय माइरं आरो आटा मिलाव मोनसे गिदिर बेफ्रुनायनि जाहोनाव सासे सुबुंनि जिउ खहा आरो लोगोसे गुबुन सासेया गोब्राब जोखोम जायो। खौरां मोननाय बायदिब्ला बेफ्रुनाया हरखाबै मिथिस्लाबाजासेनो जादोंमोन। बे जाथायाव जिउ खहा जानाय सुबुंखौ साहाजुद्दिन शेख होननानै मिथिनो मोन्दों आरो आफजालुर रहमान मुंनि गुबुन सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जायो। जोखोम जानाय आफजालुरखौ गोजौ थाखोनि फाहामथाय होनो थाखाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो हस्पिटालाव थिसननाय जाबाय। जाथायनि खौरां मोननायनि उनाव बिलासिपारा पुलिसआ जाथायथिलियाव सहैना गोथै सहखौ बोखांना लायो आरो नांगौ जानाय बायदि आयेनारि राहा लायो आरो नायबिजिरनायखौ जागायो। बेराफारसेथिं जायगानि थागिरिफोरा मिलखौ गोजाम जाबाय आरो मोजाङै सामलायनाय जायाखै होननानै मिल बिगोमाखौ दायनिगिरि हमना खुंथायनि फारसे गोख्रों दाबि खालामदों। आपार आसामनि गिलु-बालु दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय रोजा रोजा फरायसाफोरनो सोरखारा फराबिजाब होगोन। 30 जुलाइनिफ्राय दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय फरायसाफोरनो बेसेन नाङि फराबिजाब राननानै होगोन हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा। मख'नो गोनांदि गोब्राब दैबानायाव रोजा रोजा फरायसाफोरनि फरायबिजाब, बहि आरो कलमफोरा बुखारलांबाय। आपार आसामनि माखासे जिल्लायाव गोब्राब दैबानायाव थेर-बेथेर आरो सिलिंखार जानायनि उनाव फरायसालिनि फराफारि आरो थाखो खथाफोरा आबुङै बन्द जानानै दं। बेबायदि गोब्राब थासारिनि समाव फरायसाफोरनि सोलोंथायारि जिउ आरो इयुनखौ रैखाथि गोनां खालामनायनि थांखियै आसाम सोरखारा गेदेर थांखि लादों आरो फरायसाफोरनो गोदानै फराबिजाब राननायनि हाबाफारि लादों। दैबानायाव खहा जानाय फरायसाफोरनो बेसेन लायाजासे गोदान फराबिजाबफोर होनाय जागोन। बेनि सिगां ससियेल मिडियानि गेजेरजों सोलोंथाइ मन्थ्रि डॉ रनज पेगुआ फोसावदोंमोन आरो आसाम स्टेट टेक्सटबुक प्रडाक्शन एन्ड पाब्लिकेशन कर्प'रेसनखौ गोदानै लेखा साफायबावनो थाखाय थियारि जानानै थानो बिथोन होदोंमोन। आपार आसामाव दैबानानि गोब्राब थासारिया दासिमबो जोबनानै थाङाखै। दैबाना लोमसावनाया माखासे ओनसोलनिफ्राय रानलांबायब्लाबो थासारिया गाहामाव फैयाखै। बेनि गेजेरावनो आरोबाव गोबांसा सुबुंनि गोथै सह बोखांनो हानायनि खौरां मोननो हादों। रिपर्ट बायदिब्ला थांनाय 24 घन्टानि गेजेराव आरोबाव सा 7 सुबुंनि गोथै सहखौ बोखांनो हादों। बेजों लोगोसे आपार आसामनि दैबानायाव जिउ गोमानाय सुबुंनि बिबाङा सा 75 सिम बांबाय। लोगोसे दासिम 3.32 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा गिलु-बालु दैबानायाव मोगा-मोगि आरो जालाखार जानांगासिनो। मोन 81 रैखाथि बादाफ्राव दासिमबो 32,477 सुबुंफोरा आश्रय लानानै दं। बेनि गेजेरावनो दैबानायाव जिउ गोमानाय सुबुंनि नखरफोरनो 9 लाख राङै अनसुंथाइ होनाय जागोन होननानै फोसावदों गिबि मन्थ्रि डॉ हिमन्त बिश्व शर्माया।
गिबि मन्थ्रिया फेसबुक लाइभनि गेजेरजों फोसावनाय बायदिब्ला दैबानायाव जिउ गोमानाय नखरनो आसाम सोरखारनिफ्राय 4 लाख आरो गिबि मन्थ्रिनि रिलिफ फान्डनिफ्राय 5 लाख रां गासै 9 लाख रां खहा सुफुंनाय होगोन। गोब्राब दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय आपार आसामनि शिबसागर, सराइदेव, जरहाट आरो गलाघाट जिल्लानि अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनो अरुणोदयनि रांखौ 2,500 रां होनाय जागोन। नाथाय गुबुन जिल्लानि मुलाम्फागिरिफोरनो एसे रां दाननाय जागोन होननानैबो गिबि मन्थ्रिया फोसावदों। बेनि अनगायैबो दैबानायाव खहा जानांनाय मोनफ्रोमबो नखरनो 1,50,000 रांनि अनसुंथाइ होगोन होननानैबो गिबि मन्थ्रिया बुंदों। आपार आसामनि गिलु-बालु दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मददनि आखाइ फोलावहरदों बलिउडनि मुंदांखा सुपारस्टार सलमान खान। नेशनेल मिडियाफोराव फोसावनाय बायदिब्ला सुपारस्टार सलमान खानआ आसामनि दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनो गुबुन 3 खोलोबाव अनसुंथाइ होनो आखायाव लादों। रिपर्ट बायदिब्ला बे हाबाफारिनि सिङाव सलमान खानआ गावनि बेसरकारारि फसंथान NGO बिइं हिउमेन आरो आसामाव थानाय गावनि फेन क्लाबआ जुथायै दैबानायाव मोगा-मोगि जानांनाय सुबुंफोरनो मदद खालामगोन। गिबि खोलोबनि मदद बायदियै दैबाना जानाय ओनसोलफोरनि सुबुंफोरनो जाग्रा आदार जगायनाय आरो गोनांथार मुवा बेसादफोर होनाय जागोन। नैथि खोलोबाव मोगा-मोगि जानांनाय नखरफोरनो गोनांथार रेशन किट होनाय जागोन आरो थामथियाव गिलु-बालु दैबानायाव थेर-बेथेर आरो सिलिंखार खालामनाय ओनसोलफोरनि फरायसालिफोर आरो देहा फाहामसालिफोरखौ गोदानै लुफिननाय आरो फोसाबफिननायाव बिइं हिउमेन फसंथाना मदद खालामगोन। सलमान खाननि मोनसे खाथि सुलुङा मिथिहोनाय बायदिब्ला जायगानि अनसायगिरिफोरनि हेफाजाबाव दैबानाजों नाख्रेबजानाय सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनो थाखाय बे राहाखौ थाबैनो आरो मोजाङै थियारि खालामनाय जागोन। रायमना नेशनेल पार्कआव एनकाउन्टार खालामनाय जाथाया सोराङाव फैदों। बे एनकाउन्टाराव सासे सुबुङा जिउ गोमानायनि खौरां मोन्दों। बबेखानि हाग्रा बिफाननि एनकाउन्टाराव जिउ गोमानाय सुबुंखौ 2 नं मयनागुरि गामिनि थागिरि निमल बसुमतारिनि फिसाज्ला 29 बोसोर बैसोनि फुंखा बसुमतारि होननानै सिनायथिनाय जादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला फुंखाया 28 जुलाइ मंगलबारखालि रायमना हाग्रामानि सिङाव दंफां दाननो एबा बन लायनो थांदोंमोन। नाथाय बेलासि 3 रिंगासोआव आथियाबारि फरेस्ट आउटपस्टनि हाग्रा बिफाननि जवानफोरा फुंखाखौ इन्टारसेप्ट खालामो आरो फुंखाखौ थांखिनानै गुलि गावग्लुङो। बे जाथायनि उननिफ्रायनो फुंखाया न'आव फैफिनाखैमोन आरो गोमानानै दंमोन। बेनि उनाव दिनै रायमना नेशनेल पार्कनि भारत-भुटान सिमायाव थानाय सरलपारा पिकनिक जाग्रा थावनिनि सोनाबनि हाग्रा ओनसोलनिफ्राय फुंखानि गोथै सह'खौ बोखांनो हायो। बे जाथायनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया जागायबाय। नाथाय बेनि बागै हाग्रा बिफाना जेबो रोखोमनि स्टेटमेन्ट होआखै। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।